रामचंद्रगारनि इएम बरम गोनां सुहेल देबरम बायजों किजासो गोरों नालायानो हंगाय बरम गोनां नावनो पयलान लामसबो खुंबोयो बाहाय मा दं सागारि तिनि जे मियानि जरा किसानि बिसिङाव जे ताबुक माto जों साजाक बाहाय रं मा दं पहिले त आं चिनि वाइट एम वारियर्स न बेले बेले खना हामबायरिवो तिनी जत हार्ड वर्क खालायलेमन बिसितै अम तिनी जे ग्राउन्ड जों रेडी खालायमान खा ते जों जे तिनी अ पान्दा ना थाङै दङ जों बेले खना खातुंजाक चिनि बुबाग्रान बिसितै सारा नॉर्थ ईस्ट लीडर कायसा प्लेटफॉर्म हाय जे चिनि जे थिनां बाय खरं तिसना जे अ पान्दा अबनो तै जों बेलेन खातुंजाक ताबुक जों साइमानो वन नोटिस वन बॉयस नि जता खरां थनलाय दं मानि आ बिसिङाव तामनो नगै तिनि आ वन बॉयस अंनानै नाखना तामनि बागै वन नोटिस अंनानै नाखना नों बा बाहिरक आपनो तै वन थानसानि फानो रांनि फानबाय दो जेसेबां रां गोनांदि बे थानजा दंगा थानसानि फानो केबो सबाय मानिया जेबर थानजा दङ आ थानजान बिसिंतनो जों जे डिमान्ड जों सानका हेके जिने आ डिमान्ड बो एक्सेप्ट मा खालायनाय सीरियस के एक्सेप्ट खालायजांनाय सीरियसलि नावै तांनि हेके जों थानाय जरानि जों हिस्ट्री चेरि नायखै जों नगो गोबां मा सेंट्रल गवर्नमेंट फायो थाङो फेबा जिनि तिप्रा सरनि जे बिरमानो सीरियस खालाय जिनि नॉर्थ ईस्ट जे बिरमानो सीरियस के एक्सेप्ट खालायजिया फेबा जों थानचां हेके जिनि जत नॉर्थ ईस्ट लीडर खरं कायसां हेके कैसे प्लेटफॉर्म तम जों फान थने जों जिरि खाङाके अ खरं न जों साकाव दाक्ति सगिनाय ब्ला जिनि जे इनजास्टिस जों तमन जों दाबिरि तन जमनि आबो जों माननाय जरागासाव 7th नभेम्बर तंमानि अ रैली फियाबा ताबुक तिनि 27 सालकदों मानि यागल तिनि परमिशन माने बखा मानै तिनि आष्टबल थंनखलाव बाहायकै वन नोटिस नि खरांनो तिसानान बागै जतो लुकुथुम पान्दा तिनि अजागा जेंसाय दं आ बिसिङाव त्रिपुरा हास्तेनि सिमिनो पयला जेंगे रेखा वन नोटिस नि गैदारिं वन नोटिस नि बॉयस हे बाहाय मा दं अबाहाय खलाई जता 7 नभेम्बर तंमान दिन 27 कावै दङ फियाबा तिनि फाइनली नरक आबनो मानानि बुखागबा मास गैदारिं नानि बुखागबा बाहाय रक वन सुजां नाम थानाय जरो अंना तमा तो जे 7 तारिख नरं चिरि मेडियन बिसिदिन जों आवी मो क्लाइमान नुखाजे आजाव जों माद मालिया फेबा जों बखाबाया चिरि बुबाग्रा जेफोर खरंगबो जों आफुरनो तियार 27 सिमिया दाम 27 नांगागा जेसेपन साथं जेफोरपन साथं जों अलवेज रेडी चिनि तिप्रा सारक जों बुबाग्रा लगि दङ बुबाग्रा नाहारमुं चिनि दफानि बागै चिनि थिनांनो बागै आवन बागै अजाराबो जों जत तिप्रा सारक जों पार्टीनि तरजायबो जों जातिनि तरजाय जों तिनि अर जतन फाइनाय अर तिनि जत तिप्रा सारक फाइनाय कामी नग बुरुम फाइनाय जत मियानि सिमि सान सिमि जत रेडिं लाइजाक फाइनायनि बागै जत गारि नासिं लाइजाक गामागे तिनि पारा तरक फाइ दङ ताय आं हमसं सुरि मननानै फाइनाय चिनि जत लुकरं बागै फाइमा बर काहामखाय सपायथुं थामो भाय काहामगै फेरक मानथुं अमसुनानि काय सुरि मननानै जाहाथे चिनि बुबाग्रानि जे अ चबानो जों कप्लाय खालायनो बागै जों जत थानजा करा माथनाय नि नारनि लुकुरगले बो बाहेर वानसुगि दं एला एक्साइटेड बर फुंआइसे सिरिनो बर कुथुम लाइजाक बर तरक फाइलै दङ अंकाय दाक्तिन सपायनाय बर हामबायसै